बेखौ लांफानोसैलै आङो मोजां नुदो बेखौ। बाबु नों माबा आन्डारपेन्ट गानदोना गानाखैलाय? थौलै थांसै माबा लानानै बोरैबा नुसुंफैगोन देलै सोरबा। आंलाय बहाथो दांखो नोंनि बे आन्डारपेन्टखौलाय आरो आंलाय मानो दांनांगौ जाखो? दाङाखै आंलाय नोंखौ न'निफ्रायनो नुहुरखादोंना दांनायखौ। आंखौ थगायनो फैदों नोङो? सेसलै दानियासो माबा मोनसे खायदा खालामनानै बुंनांसिगोन। बे साला बेमार आजाया जेबोखौनो बुंनो रोङा, आंसो माबा मोनसे खालामनांसिगोन। थगायाखैलै, नोंलाय माखौथो थगायदों सानदों? बे बेमार आजाया बै बेरायाव गाखोनानै बै रसा खानायाव दाउब'आ बादोंमोन, बेयावनो बियो दाउब'आ नोंनि फेनाव खिदिं नामा बेखौनो नायदोंमोन। औलै थगायमाराखै, बै रसायाव दाउब'आ बानानै नोंनि आन्डारपेन्टआव खिदिं नामा बेखौसो आं नायदोंमोन। नंगौ नामा? आंलाय आरो आंनि आन्डारपेन्टखौलाय मानोथो बेमार आजाया दांफैखो होननानै सानलाय लांदोंमोन। फाग्ला नामा जोंलाय? मालायनि सिख्लाफोरनि आन्डारपेन्टखौलाय मानोथो दांलाबायनो जोंलाय? जोंनियावनो मेरला दंथारो, नोंसोरनिखौलाय जोंलाय मानोथो दांग्रांबायनांगौ जाखो? आंथ' आरो आंनिखौनो दांबावासो, जि खनसे गोदान बायनानै लाबो बेखौ आङो खनसेयावनो गानखांनानै गारना सरखायो आं। नोंहा मालाय फैसा मेरला दंथारो, फैसानि जेबो आंखालानो गैया, बेखायनोथ' आरो नोङो गोदान बायनानै गारहरनो हायो आरो। जोंफोरलाय गोरिब मानसि, बहाथो बेबायदि खालामनो हानो? गांसेखौनो गानो आरो बेबायदिनो। दे होमबालाय नोंसोर थाथ'दो, आं थांसै, न'आव खामानि दङ, आइया हारसिं माइ जावगासिनो दङमोन, आं थांसै। दे होमबालाय थांदो। दे। दानो मा जायामोन, आंसो नोंखौ रैखा खालामबाय माबा माबि बुंफ्लानानै। बेनोथ'लै आंनिया माबा खर' मेलेमावनो मा समाव मा बुंनांगौ जेबो बुद्धियानो फैथारा। अमा खर' जाबाय थानायखायसो मेलेमानो गैया नामा आंनिया? माबा मोनसे सिचुवेसन जाब्ला जेबोखौनो सानखांनो हानाय गोहोआनो फैथारा। बेखायनोथ' आङो सानफ्रोमबो आपेल, आंगुर, थालिर, गाइखेर, हरलिक्स बेफोरखौ जायोलै। बेफोरखौ जाब्लाथाय देहाफोरा एसे थाजिमै थायोलै। बे ना बेदरखौ जाबाय थाब्ला मानसिया मेलेमसो गैया जायोलै आरो थाबबो थैयो, बेखायनोथ' आङो ना बेदर जायाना। आंबो ना बेदर जानायखौ एसे खम खालामनांसिगोन, एसे ताजा फिथाइ सामथाइफोरखौनो जाग्रा खालामनांसिगोन आं। बोराय बुरैफोरा बुंमारोथ' बाराद्राय ना बेदर जाबाय थानाय मानसिया लास्टिं जाया होननानै। बेयाव डायलग मारिबाय थाबा जानाय नङा, गुबुन मोनसे जायगायाव थांनांसिगोन जों नागिरनो। औ नंगौथ', थौ होमबालाय थांसै। बेखौ लांफानोसैलै आङो मोजां नुदो बेखौ। थोद फाग्ला, माखौ दांग्रांबायदों। लांनि बेखौ मोजां नुदो। मा लांनानै नोङो बेखौ गाननो नामा? औलै गाननानै इन्स्टाग्रामाव एसे रिल्स बानायनांगौ। बाजाराव जों बायदिया बायनो थांबाथाय मानसिफ्रा मिनिगोनसो, ओंखायनो सानसेयावनो लांखानोसै नामा? थोद साला बुरबक मेलेम गैयि, दहायल'सो जोंखौनो बेयाव दुलुमुनिया फैनाय नुखाबाय, बिनि बे बुस्थुआ गोमाब्ला सोरखौ हमगोन देलाय, सोरखौ हमगोन? जोंखौनो हमथारगोन, बेखायनो बेफोरखौ लानाङा, थौदो माबार थांसै। माब्लाबा आं बाजाराव थांब्लाथाय नोंनो बे बुस्थुखौ गांबासे बायना होफैगोन दे। नंगौ नामा? थौ होमबालाय थांसै, नांला बेनिखौ। बेमार जा, माथो मोनथारलालै गिदिंबाबो रावनिबो जि जोम सुनाय। बेखायनोथ'लै आंबो मेंनायसो मोनथारबाय। बाबु रथ'लाय, नोंनोलाय बे स्कुलाव थांनाय गथ'खौलाय मानो नांगौ जालायखो? नोंनियाव मेलेमानो गैमारादां। ना बेदर जायोथ' जायो, मख्रा मख्रि माखा जायोना, बेखायनो मेलेमा खम, आरो सिगाङाव पाबजि, फ्रि फायार गेलेयोमोनथ', बेखायनो नोंना मेलेमानो खम जालांथारबाय। दै मा बुङोलै नोंबो?
नायबायल' थानो बे गथ'खौ मान लाखिदो आं। मामोनलै आदा? आंहा टिउसननि टाइम जाथारबाय। थांनोसै नामा? थांनो हागोन र' बाबु नों। दसेल' आं नोंखौ माबा मोनसे सोंनि। दे बुंलाय मामोन? बाबु नों माबा आन्डारपेन्ट गानदोंना गानाखैलाय? आदायाबो मा सोंलाबायो। देलै बुं बाबु गानदोंना गानाखै? जेबो नङा दे गानदोंना गानाखै बेखौल' बुंना। गानदोंलै गानदों। हा नोंनोलाय मानो नांगौ? देलाय एसे नायनि नोंनि आन्डारपेन्टखौ माबायदि। मानसियालाय फाग्लासो नामालाय बेलाय? आं खोन्थिनो हायालै आदा बेफोरखौ। बेफोरखौनो नायो नामा सोरबा आदा लासिं सिंनो? ओइ गथ' नोंनि आन्डारपेन्टखौ दिन्थिगोना दिन्थिया? आं रागा जोंनांगौब्ला नोंनि सला पेन्ट गासैखौबो बोख्लाजोबगोन। बेखायनो अन्नानै बुंदो आं नोंनि पेन्टखौ खुलि बाबु। आं जेबो खामा नोंखौ आन्डारपेन्टखौल'सो नायगोन आं। माथो गाबबायसोलै बाबुआलाय। गाबनाङालै बाबु जों नोंखौ जेबो खालामाना। नोंनि बे आन्डारपेन्टखौल'सो नायगोन जोङो। अन्नानै पेन्टखौ खुना हो बाबु जेबो नङा दे। आं खुवा आं लाजियो आं खुवा होनदो। नोंसोरखौ दायो आङो आइनो आरो बाबानो खोन्थाना होथारगोन आं। ओइ गथ' गोख्रै पेन्टआ खुनोबा खुनदों। नङाब्ला जों सानैया नोंखौ बै हाजो सायाव लांनानै नोंखौ गारना हरगोन मोनथिखा गथ'। ओइ नोंसोरो गथ' मानसिखौ लाखिनानै मा सिगाबगासिनो दङ? हगार हर बिखौ। जों सिगाबाखैलै सार। गथ'आ हारसिंनो स्कुलनिफ्राय गाबै गाबै फैखादोंमोन। बेयावनो जों लाखिनानै मानो गाबदों होननानै सोंदोंसो। जोंखौ रायदों होननानै दा खोन्थाखा गथ' नङाबा उनाव नोंखौ जों गारनाव गैया। होमबालाय माथो गथ'आ बारानिफ्राय बारासो गाबगासिनो दं? माबालै सार गाबबाय थानायखाय आंबो बुंबाय बेमार जानि पुप्पु जानो नामा होननानै। बेबायदि होननायावनो आरो बारासो गाबबावबाय सार। थोद बुन्दा साला नोंबो मा जात जात बुङोलै। नंगौ नामा? दे थांनो हो गथ'खौ माबार। दे बाबु थांदो नोङो। दे बाबु थांदो। दे थांदो बाबु मोजां फरायदे। साला बे दावखा मास्टारा फैनानै जोंखौ डिस्टार्ब खालामबायलै। बे गथ'खौ माहाजोननि फिसाज्लाफोर बायदि नांथारदोंमोन। आपेल कम्पानिनि आन्डारपेन्टखौ बे गथ'आनो गानथारदोंमोनदां। मालाय माहाजोननि फिसाज्लाथारमोनदां। औलै साला बे मास्टारानो डिस्टार्ब खालामबाय जोंखौ। माथो मेरला सल' सुनांदोलै। औलै मा मोनसेखौ नायजेनबावनो नागिरदो गांसे सिरि सिरि मानसि गैयि समावनो जल्दि जल्दि। नै गांसे आन्डारपेन्ट दं माथो। नायनि र' बेखौ मा कम्पानिनि। नायलै सिरि सिरि। माथो बिनालाय केट कम्पानिनिसो। आन्डारपेन्टआवनो मावजिनि सावगारि दंलायलायो नायलाय। दिनैसो बेबायदि मावजिनि सावगारि थालायनाय आन्डारपेन्ट नुफेरबायलै आं। थोद आं बेखौ लांनोसैलै आपेल कम्पानिनि नङाब्लाबो ओरैनो न'आव गानसाबबायनो माथो मोजां नुदोलै आन्डारपेन्टखौलाय। लालै ला बेमार आजार नोंजों जोबोद समायथारगोनथ' बे मानसियाबो फाख्रा सिख्रा। बे मावजिनि आन्डारपेन्टजों जोबोद मोजां नुगोनथ'। थौलै थांसै माबा लानानै बोरैबा नुसनफैगोन देलै सोरबा। माथो आंनि आन्डारपेन्टआलाय गैया बेयाव। दानि बावैल'सो सुनानै बेयाव दोन्दोंमोन आं। हामायाथो लांखो बेखौलाय। ना सैमाफोरासो अरखांबायनानै लांबाय नामालै। र' आं बिमाखौनो सोंहरनोसै। ओइ बिमा नों आंनि आन्डारपेन्टखौ लांदों? आं लाबोआखै अबे जि लामग्रायावनो दंमोन माथो दानि। होमबालाय गैया माथो बोरो? मिथिया होमबा आं लाबोआखै। होमबालाय माया लांखोलै बे आंनि आन्डारपेन्टखौलाय? ना मावजि बुन्दायासो आंनि आन्डारपेन्टआव मावजिनि सावगारि नुनायलाय मावजि बुन्दि सानानै अरखांबायनासो लांबाय नामा?